खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जनमेश्वरी बसुमतारीखौ बुथारनाय जाथायखौ लानानै दायनिगिरिनि सायाव जाहाथे गोख्रों साजा लायो बेनि थाखाय खुद्रिनाय हाबाफारि दिन्थिफुंदों सिमेन्ट सापरियाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद UPPL बारग' NDP आरो बारग' BLTनि बानजायनायाव रोजा रोजा सुबुंफोरा खुद्रिनाय हाबाफारि दिन्थिफुंदों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनिफ्राय बेखौनो मिथिनो मोन्दों दि थांनाय 21 जानुवारियाव गुवाहाटीयाव गाव थानाय न'आव पेन कार्ड लायनो होनानै ओंखारलांदोंमोन बेनि उनाव 22 जानुवारियावनो मोजां मोननाय सेंग्रा इन्द्रजित पे जाय सिलाफाथार नतुन मिसिंगावनि थागिबि बियो गावनि खथायाव दोनहैदोंमोन 26 जानुवारिनि सानजौफु 2:04 जनमेश्वरी बसुमतारीया बिमानोबो फन हरदोंमोन आरो फन हरनानै मोनानि समाव ट्रेनजों थांगासिनो दं बेखौ मिथिहोहरदोंमोन नाथाय 2 रिंगायावनो जनमेश्वरी बसुमतारीया गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय होननानै गुवाहाटीनिफ्राय खौरां फैदों नाथाय बियो जिउ फोजोबनानै लानाय नङा बेनि फोरमानबो दिन्थिनो हायाखै आरो सावगारिबो दिन्थिनो हायाखै बिसिनायाव फुथुनानै दोननाय हालोदावसो नुहैदों बेनिखायनो बियो बुथारनायसो होननानै फोरमायथिदों आरो जेबो गाज्रि थासारि जायाखैमोन बेनिखायनो बियो बुथारनाय आरो दायनिगिरिनि सायाव जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहा लायो जाहाथे उननि समाव बेबायदि खालामनो खाबु मोनबावा बेनि थाखाय गोख्रोङै खुद्रिनायखौ दिन्थिफुंदों बिथांमोनहा खोमायाव हेडफन लानानै गारि मटर सालायनाय आरो लामा सामायाव दावबायनायनि थाखाय गोबां सुबुंफ्रानो खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जादों नोंथाङाबो लामा सामायाव दावबायोबा आरो गारि मटर सालायोबा खोमायाव हेडफन लानायनिफ्राय सांग्रां जा नङाब्ला गुबुनजों जानाय जाथायानो नोंथांजोंबो जानो हागौ फिन बेबायदिनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों हेडफन लानायनि थाखायनो सासे फरायसाया जिउ खोमानो गोनां जाबाय थाखो 10 आव फरायनाय फरायसा रनिल डलिया खोमायाव हेडफन लानानै रेल साइटिनाव जिरायनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जाबाय जनाय जामजिं गामिनि थागिबिमोन रनिल डलिया जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रनिल डलिया खोमायाव हेडफन लानानै रेल साइटिनाव जिरायनानै दंगासिनोमोन बे समावनो जनाय मरखं सेलेक रेलवे स्टेशननिफ्राय स्पेशियल लाइट इन्जिना फैदों नाथाय खोमायाव हेडफन लानानै जिरायनायनि थाखाय रेलगारिनि इन्जिन फैनायखौ जेबो मिथि मोनाखैमोन रनिल डलिया जायनि जाहोनाव इन्जिननि सौख्रांनायाव जिउ खोमानो गोनां जादों थाखो 10 आव फरायनाय 16 बोसोर बैसोनि रनिल डलिया जानो गोनां BTC बिसायख'थियाव जायफोर दैदेनगिरिफ्रा BPFनिफ्राय बिजाथि हास्थायो बिथांमोनहा आर'जलाइ होनो हासिगोन होननानै BPFनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिनायनि उननिफ्रायनो BPF दोलोआव बिजाथि नागिरनानै आर'जलाइ गथायनाय हाबाफारिया जागायबाय थांनाय सानसे सिगांसो 9 नं बनरगाव बियाबाव जुबिराम बसुमतारीया बिजाथि नागिरनानै आर'जलाइ गथायदोंमोन BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै बिथाङा गावनि आर'जलाइखौ गथायदोंमोन दा आरोबाव बारग' EM गणेश कचारी बिथाङाबो बिजाथि नागिरनानै आर'जलाइ गथायदों BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायावनो बिथाङा 29 नं सुक्लाय सेरफां BTC बियाबनिफ्राय BPFनि बिजाथि नागिरनानै आर'जलाइखौ गथायबाय फिन आरोबाव प्लेन क्रेश जानायनि खौरां प्लेन क्रेश जानायजों सा 20 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सासे सुबुङाल' रैखा मोननो हादों बिथाङाबो गोब्राब थासारियाव फाहामथाय लागासिनो दङ खोला सुदानाव जादों बे जाथाया प्लेना चाइनिज अइल फार्म ग्रेटार पायनियार अपारेटिं कम्पानिनिमोन जेराव बे कम्पानिनिनो सा 19 सोद्रोमाफोर दंमोन आरो 2 पाइलट दंमोन अइल फिल्डनिफ्राय फ्लाइटखौ बिरहोनानै खोला सुदाननि जुबायाव थानाय इन्टारनेशनेल एयारपर्टआव थांनो नागिरनायावनो प्लेना क्रेश जादों जेराव सा 21नि मादाव सासेयाल' रैखा मोननो हादों आरो सा 20आनो जिउ खोमानो गोनां जादों थैनांनाय सा 20नि मादाव सा 19आनो बे कम्पानिनिनो मावथिफोरमोन आरो सासेया क्रिउ मेम्बारमोन जिउ खोमानांनाय गासै सा 19नि मादाव सा 6आनो खोला सुदाननि थागिबि सानैया चाइनानि थागिबि आरो सासे भारतनि थागिबि उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव जागासिनो दङ महाकुम्भ मेला जेराव गासै भारत आरो बुहुमनिफ्रायनो खौथि खौथि सुबुंफोरा बेयाव फैदों लाख लाख साधु सन्यासिफोरजों लोगोसे लाख लाख सिबियारिफ्रा थांनानै बेयाव बाहागो लाहैदों नाथाय बे महाकुम्भ मेलाव फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों दैयाव दुगैनाय समाव नारला नुरला जानायजों सा 40 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 60नि गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादों थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै रिपर्टआव मोननाय जादों महाकुम्भनि संगम घाटआव जानो मोन्दों बे जाथाया मौनि अमाबैसानि समाव गोथार दुगैनायावनो बे दुखुनांथाव जाथाया हरनि 1 रिंगानिफ्राय 2 रिंगानि समाव जानो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला दुगैनो थाखाय गोबां सुबुंफ्रानो नारा नाथार जादोंमोन
होखानाय बेराफोरखौ सिफायदों, नाख्रां नासि खालामदों। प्रशासनाबो रैखाथि होनो हायाखै, जायनि जाहोनाव नारला नुरला जानायजों 40 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 60नि गोबां सुबुंफ्रानो जोखोम जानो गोनां जादों। जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों उत्तर प्रदेशनि सोरखाराबो। योगी आदित्यनाथ बिथाङा जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे जुडिशियेल इनकुवेरि खालामनो थाखायबो बिथोन होदों आरो थैनाय नखरनो 25 लाख राङै होनो थाखायबो फोसावबाय इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा। अनलाइननि गेजेरजों रां लुथिग्रा दुथांफोरा गुबुन गुबुन लामानि गेजेरजों जोंखौ थगायनानै लुथिनो नाजाबोदों आरो गुबुन गुबुन आदबजों गोबांखौनो थगायबोदोंबो। दा आरोबाव गोदान आदबजों लुथिनाय जाथाय, जायखौ जाम्प डिपजिट स्केम होननानै बुङो। मिडियानि गेजेरजों सांग्रांथि होदों दि नोंथांनि एकाउन्टआव मिथियो मोनै बबेनिफ्रायबा रां हाबफैदोंब्ला नोंथाङा बेनिफ्राय सांग्रां जा। मानोना गिबियाव नोंथांनि एकाउन्टआव रां सोफ्लानानै हरगोन, बेनि उनाव नोंथांनि एकाउन्टआव थानाय गासैखौबो रांखौ लुथिनानै लानानै थांगोन होननानै सांग्रांथि होदों। सांग्रांथि होबावनाय बायदिब्ला दुथांफोरा गिबियाव एकाउन्टआव रां सोनानै हरो आरो रां सोनानै हरनाय लोगो लोगोनो उइथड्रल रिक्वेस्टबो हरफाखायो। एकाउन्टआव रां हाबनायनि मेसेजआ नोंथांनाव फैनाय लोगो लोगोनो नोंथाङा जुदि एपखौ बेखेवनानै पिन होनानै बेलेन्सखौ नायोब्लानो नोंथांनि एकाउन्टआव थानाय गासैबो रांखौ दुथांफोरा लुथिनानै लांजोबनो हागौ होननानै फोरमायथिदों। मानोना बेलेन्स नायनो थाखाय होनाय पिन होनाय लोगो लोगोनो उइथड्रल रिक्वेस्टआ एक्सेप्ट जागोन होननानै सांग्रांथि होदों। बेनिखायनो दुथांफोरनि बे सोलोनिफ्राय बा दुथांफोरा सानानै होनाय बे जेनिफ्राय माबोरैहाय रैखा मोननो हागोन बेनि सायावबो सांग्रांथि होदों मिडियानिफ्राय बेखौनो सांग्रांथि होदों दि नोंथांनि एकाउन्टआव बबेनिफ्रायबा रां हाबफैदोंब्ला आरो रां हाबफैनायनि मेसेज फैदोंब्ला नोंथाङा लोगो लोगोनो एपखौ बेखेवनानै नायनो नाङा। 30 मिनिटसो उनावसो एपखौ खुलिनानै गिबियाव गोरोन्थि पिन होग्रोनांगौ, अब्लासो उइथड्रल रिक्वेस्ट दुथांफोर हरनाया केन्सेल जागोन। एक्साइज बिफाननि बिबानगिरिखौ सिएम स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ एरेस्ट खालामदों। एक्साइज बिफाननि बिबानगिरि इन्द्रशर कलिताखौ एरेस्ट खालामदों। गुवाहाटीआव थानाय न'आव रेड खालामनायनि उनावनो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों। बिथांनि हेंथा कमप्लेन रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि उनावनो गुवाहाटीनि सुन्दरपुराव थानाय बिथांनि निर्भना एपार्टमेन्टआव थानाय न' रेड खालामनाय जादोंमोन। बेनि उनावनो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों। बिथांनि इनकामखौ नायनानै बिथांनाव गोबां धोन सम्पति थानायनि थाखायनो बिथांनि हेंथा कमप्लेन फाइल खालामनाय जादोंमोन। बेनि उनावनो बिथांनि सायाव नायबिजिरनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिथांनिया निर्भना एपार्टमेन्टआव थानाय न'नि अनगायैबो बेलतला, भेटापारा आरो गोबां ओनसोलफोरावनो हा-हु थानायजों लोगोसे धोन सम्पति थानायखौ खौरां मोनदों। बेनि उनावनो बे रेड खालामनाया जादों। दा एरेस्ट खालामनानै बिथांखौ पानबाजार पुलिस थानायाव दोननाय जादों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेसियलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।